खुलुमबाय बे समाव दंफैयो जों सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय थेलामारा हालामनि मुंख्लं मनिराम रतन लेरेला कसारी गोसोखां फोथाराव बे फोथाराव फैबाय थानाय जानुवारि दाननि 18, 19, 20 सानथामनि हाबाफारि लानानै दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 3 बोसोरारि जथुम्माखौ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बे समाव नोंथांमोना नायनो हागोन ओरैजाय दायो नै बे हाबाफारिनिनो जि मोसानाय बे मोसानाय रिहार्सेल सोलिगासिनो लोगोसे बेवहाय थानसालिनि मन्दिर बेनिफ्राय गुबुन गुबुन हाबाफारिनि जि खामानि मावनाय बे खामानि मावनायफोरखौ सोलिबाय थानायखौ जों बे समाव नुनो मोनदों। दासिमबो बे हाबाफारिनि जि खामानिफोर बे खामानिफोरा आबुं जाफ्रामबायखौनो बुंनांगोन। मानो होनना बुङोब्ला गेजेराव गाबोन सानसेल'सै गाबोन सानसेनि उनावनो नैबेनि जि हाबाफारि बे हाबाफारिया जागायगोन। लोगोसे सानथामनि हाबाफारिजों नैबे हाबाफारिखौ खुंनाय जागोन आरो नैबे हाबाफारियावनो नुजाथिफैगोन भारतनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथाङा, लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा, लोगोसे बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोना बाहागो लाफैगोन। बे समाव बे हाबाफारिनि सोमोन्दैनो जों गुवारै मोनथिनानै लाबावगोन दुलाराय बाथौ गौथुमनिनो गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथांनिफ्राय। खुलुमबाय बर'नि निउस पर्टेल नायगिरि नोंथांमोननि बयनिसिमबो मागो दमासिनि हामलायथि बावहरगोन। दिनै बे फैबाय थानाय दुलाराय बाथौ गौथुमनि 13 बोसोरारि जथुम्मा जों लोगोसे गौमा आर'ज लानाय हाबाफारियाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बाहागो लाफैगोन आरो बिनिनो जिखिनि सानथामनि हाबाफारिजों लोगोसे बिनि रायदाव आफाद आरो लोगोसे प्रखाखनिक आरो जाबायदिहाय खामानि मावनांगौ रायजो राजा बिथांमोना खामानि मावगासिनो दङ आरो दिनै फ्राय ओंखारनायनि लामायाव गाबोनो बियो मोगथां महर मोननायनि लामायावसै। आरो बेनिखायनो दिनै DIG, DC, ADC गासैबो फैनानै हेलिपेड आरो लोगोसे बे 50,000 गौमा आर'जनि दा सोरगिदिं बेवहाय बोरैहाय बाहागो लागोन बेफोरखौ नायगिदिंफैदोंमोन आरो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आरो ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनाबो बेवहाय जा खामानि मावगासिनो दङ आरो बेजोंनो लोगोसे बर'नि हारिमुआरि दिन्थिफुंनाय बे गासैबो बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ आरो फ्राय बेवहाय दिनै भलेन्टियार्स बिथांमोना फ्राय मोनफैबाय। बिथांमोना फ्राय 900नि बांसिन बेवहाय थाफैखाबाय। मोसाखावरि बिथांमोनाबो थाफैखाबाय। फ्राय मिरुनि बिबानगिरिफोराबो फ्राय फैनानै थाफैबाय आरो जरदार खामानिफोरा सोलिगासिनो दङ। बेनिखायनो बे 20 जानुवारिनि जा बे गौमा आर'जआ बे मोजाङै मोजां जाफुंसार जाहोनायनि थाखाय गासैबो सनितपुर रायजो राजा आरो लोगोसे गासै आसामाव थानाय बिबानगिरि बिथांमोनाबो दिनै नायफैदों। दिनै उदालगुरि जिल्ला बिश्वनाथ जिल्ला बिथांमोनाबो नायफैदों आरो दिनै मोनसे गोजोनथाव खौरां आरो बर' फरायसा आफादनि मानव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो दिनै फैना नायफैनाय जादों आरो फुङावनो बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि नीलकान्त गयारि बिथाङाबो खौरां लाहरदों जाहाथे बे बर'नि गुदि धोरोम बे बाथौ धोरोमनि जाखिनि बर'नि गेजेरजोंल' नङा दिनै मुलुगनां बाथौ धोरोमा गोसारथों होननायनि बिथांमोनाबो मोजां मेसेज हरदों आरो खौरां लाहरबाय थादों आरो बेखौनो जोङो नोजोर बोनानै दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै जोङो खामानि मावगासिनो दङ। बे हाबाफारियाव गेजेराव खुंजानो मात्र सानसेल' सम दंसै। दायो बिनि सोलायै बे हाबाफारिया बेसेबांसो आवगायखो बिनि खामानि दामानि मावनायफोरा? दा बियो सानसेल' होननानै बुङोब्ला फ्राय बियो दिनै मोनाबिलियाव जोङो थानसालि जिखिनि सानि खामानि जिखिनि डिजाइन होनाय बे कालार होनायफोरा फ्राय मोगथां महर मोनगोन। नाथाय जोंनि सिङाव जिखिनि नार्सारि लेभेलनि जिखिनि सिङाव खामानि मावनो गोनां दङ बेफोर गाबोनो सम्पन्न जागोन आरो बेवहाय जोङो गाबोनो सिजौ गायनाय हाबाफारिया गाबोन जागोन आरो बेनि थाखायनो जोङो रासिनै खामानि मावनो थाखाय हर सान खामानि मावबाय थादों बिथांमोना आरो जोंनो बाथ्रा होदों दिनै हरसेनि गेजेराव बिथांमोना खामानि मावनानै दिहुनथारगोनखौ बाथ्रा होदों। दिनै बाथौ सिबियारि होननानै बुङोब्ला बे बाथौ सिबियारियाथ' बाहागो लाखागोन आरो बेजोंनो लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां बेवहाय गुबुन धोरोमाव थानाय बिथांमोनाबो नैबे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो थाखाय बिथांमोनाबो बाहागो लाफैदों। जेरैबायदिहाय जोंनि बर'नि बाथौ धोरोमनिफ्रायल' नङा नेपालाव थानाय, वेस्ट बेंगलाव थानाय, अरुणाचलाव थानाय, बांलादेशआव थानाय बिथांमोनाबो दिनै फैनो थाखाय थियारि जाबाय आरो बिथांमोना दिनै मेसेजखौ जोंनो हरदों जे जोङो गारिया फाइनाल जाबाय, जोङो थांनो थाखाय रेडि आरो जोंनो थानो थाखाय जायगा खालामना
होनांगोन होननानै बिथांमोना बुंहरदोंमोन नाथाय बिथांमोननि थाखाय जोङो जायगाफोरखौ थि खालामनाय जादों बिथांमोना फैनानै मोजाङै जोंनि बे 18 आरो 19, 20 बे सानथामनि हाबाफारियाव बिथांमोना फैनानै गोजोनै बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हागोन बेखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै नोंथांमोननिसिम फोरमायहरनाय जाबाय। बेयो जोङो भारतनि नखर मन्थ्रिनियावबो जोङो मोनसे गोसोखांलाय होदोंमोन जे बेवहाय बिथांमोना हाजासे जिखिना क्राइटेरियाफोर दङ बेखौ फल' खालामनानै जोङो बे जुदि मोननांगौ बायदिब्ला बेखौ जोङो होनायाव जों खुनु आपत्ति गैया आरो जोंनि RGIनि बिथांमोनजोंबो अफिसियेल गोजौ लेभेलाव जों सावरायनाय जादों नोंथांमोना प्राय नोंथांमोननि जिखिनि जोंनो होनो गोनां नोंथांमोना मावना हरनो गोनां बे खोनाखौ जोंनो मावफुंनानै हर जोङो हाजासे नाजागोन आरो बियो प्राय 700% माने बियो जौगानानै दङ अफिसियेल लेभेलाव प्राय बेयाव हयथ' जोङो बिथांनो जोङो होदों जे बिथाङा हयथ' नियाव मा बुंलाङो जों बेखौ मिथिला नाथाय जोंहा बिसास दङ बिथाङा माबा मोनसेबाबो जोंनो बाथौ सिबियारि हिसाबै बर' रायजो राजाफोरनो हिसाबै बिथाङा मोजां मोनसे बर'नि गेजेराव माबा मोनसे जोंनो दिथा होलांगोन आरो बा मोजां मेसेजखौ जोंनिसिम होलांगोन होननानै दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आरो बर' रायजो राजाफोरनि जानानै बेखौ जों आसा फारिनाय थादों। सेरफांगुरि बाजार सुरुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै इस्युड गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।